गाइस आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय दायो आङो नै थांगासिनो आरोना बेरायनो माने बिदिनो क्रिम स्रिम जेबो गैला जोबजोब्बाय आरोना ओमफ्राय बेखौनो लायनो ओंखारदों आरोना थांगासिनो दायो आंनि सैमाया माबायदि बायनो हाबनोसै आरोना नायगासिनो आरो जोङो ना माला नांगौखौ लानोसै आंनि क्रिमा नैयावसो दङ बे शपिं हलनिफ्राय जोङो ओंखारबोबाय आरोना आरो जोङो नै मोनसे जायगायाव थांगासिनो आरो माने डक्टरनाव थांनो नागिरदों आरोना मुलि लायनो दाबायदिबा बन्द' जायो खुला ना माथाय ना बन्द'सोथाय ओमफ्राय आं मा लाखो बेखौ देखायलायासै आरो आङो ना नोंसोर लोगोफोर बन्द'सो ना बेलेगावबो बन्द'सो आरोना गेस्ट्रिकनि मुलि ओमफ्राय बिदिनो खर'बो साबाय थायो नालाय बेनि मुलिबो लानो नागिरदोंमोन आरो आङो ना दा एसे मोनाबासो खुलिगोन नामाथाय बैसागुखायसो बन्द' नामाथाय डक्टरा खुलिगोन ना मागोन दसे एसे बिसालाव हाबनानै डक्टरखौ नेथावथाव हाबनोसै आरो जोङो ना गारिखौ एसे गोजानावनो दोननांबाय आरोना जोङो थाबायबाय आरो दायो थाबायगासिनो बिराद गोबाव जाबायमोन ना फैया आन्दायलायबाय बेखायनोथ' गोबाव जाबायमोनथ' फैया आन्दायलायबाय बबे जरावमोन फैथारासैमोन जोङो फिरथार नामा नै हाबलांसै जोङो बिसाल सिङाव गस्ला ओरै नायलागासिनो नायो ओरैनो नाय लोगोफोर गस्ला कुर्ताफोर इदि गोनां गोनांखौ नाङा गोबोर गैसो नांगौ Google Oi. Kelang nama manusia.
야람 타고. 응? 이거 되게 되게. Maka mandi sebelah. Sina. Cái này được đi. Cái phần làng ấy sao? Anh hay đi lên cái lầu. Đi ra biển đâu? Đi ra. Long pen mo na nga. Half pen mo gusto. Half pen? क्या तो किधर都上回来去的， क्या कहाँ था 对，都上回来的对。 이렇게 해내네 해지는 dibuang itu siapa dengar ya salahnya Gini, tapi zaman ada malang gitu, yang selang nana gitu, ada jiwa itu soal pada salahnya, memang pulang nani ini aja pada di sini, saya itu nih ini suka saya nafas saya, mesti gula bahasa sini, kepala yang ada itu. Apa lagi? Jangan dia om. Nung mal
जाबाय नै ओंखारलांसै जोङो दाना ओंखारगासिनो आरोना ओंखारलांसै बिशालनिफ्राय थांफिननोसै एबा डक्टरनाव हाबलांनोसैलाय आरोना बैसागुनि एसे बेरायफैलाबायबाय I think ओरैथ' दे इखे मोनाबाय लोगोफोरनो बोरै थांनो एक मिनिट मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायो गोलोमजोबबाय ओमफ्राय डक्टरा बुंदोंमोन आरोना मुलिखौ मोनबोआसै नालाय उनाव थांफिननोसै आङो ओमफ्राय गथ'फोरनो गेलेनो लाबोदोंमोन आरोना बैजों गेलेबाय जि दावराव नायलाय राजा गेदेरनिया बिमाया फैसा हरफादोंमोन आरो ओमफ्राय मा लाबोआ बिदि किक्रेटखौनो बेखौनो लानानै फैबाय बिसोरनो नै बेखौनो लानानै फैबाय आरोना जोंनो गेलेबायबो आरो बिसोरो ना लोगोफोर इन्टारेस्ट मोनथारबाय मोजां मोनदों ना मोनाखै मोजां मोनदों ना दूर इसको ऐसे सीधा करो दूर लेकिन सीधा वीडियो को बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय